चिराङाव आरोबाव गोमादों साथाम गथ'नि बिफा रहन मुसाहारि मुंनि सासे सुबुङा आथिखालाव गुबुन रायजोआव नखर खुंनो थाखाय खामानि मावहैनायनि मुङाव गोदान हिनजाव आरो गोदान फिसाय लानानै खारनाया गोदान बाथ्रा नंलिया। गोबां समाव गोबां जायगायाव हिनजाव खारनाया बांसिन समाजारि बिजों एबा खौरां बिजोङाव गोसारनायखौ जों नुनो मोनबाय थाबोदों। नाथाय बेबाराव आलादा सासे नखर गोनांखा साथाम गथ'नि बिफा रहन मुसाहारिया गावनि हिनजाव गथ'खौ नागारनानै गोदान हिनजाव लानानै खारखोमानानै दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा काहिबारि गामिनि थागिबि रहन मुसाहारिया थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो गुवाहाटीआव खामानि मावनो होनानै नखरनिफ्राय ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनायनि उननिफ्रायनो नखरनि सुबुंफोरजों मोजां गाज्रि रावजोंबो जेबो खौरां लायाखै। नाथाय बिथांनि अनजालि बिसि रानि मुसाहारि आरो गामिनि रायजो राजाफ्रा सुलुंनिफ्राय मिथिनो हायो जे बियो सासे गुबुन हिनजाव लानानै दं। बेनिखायनो बिसि रानि मुसाहारि आरो गामिनि रायजो राजाफ्रा न'सिम फैफिननानै गावनि बिसि फिसाजों लोगोसे नखरखौ मोजाङै दैदेनफिननो थाखाय खावलायहरदों। रहन मुसाहारिखौ सोरबाफोर नुसनोब्ला 8753990842 नङाब्ला 8761089329 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय गावनि हिनजावजों लोगोसे नखरनि आंगो बिमा आरो रायजो राजाफ्रा खावलायहरदों। खुलुमबाय सिगां गिबियाव दिनै फिसा रहना खामानि मावनो थांदोंमोन, खिन्थु बेबादिखौ खोनायाखैमोन आरो हिनजाव गदाय लादों होननानै थांदों। आंनो फिसाखौ नांफिनगौ, नों फिसाफ्रा नागिरनानै जेराव मोनो बाहायनो हमनानै दोननानै नैबे मबाइल नाम्बारजोंनो दा लानायजों खिन्थाहरनानै जों लायगोन। बिसोरनोबो हमनानै होनायनि साबायखर होबोगोन जों। बेहा रहना गथ' गथायबो दङ? गथ' गथाय 3 दङ। सोर फिसिनो, जों दब थैनानै थांबा दिनै आंहा खुदुना खाहैनांगौमोन, दा मोनायावनो ओंखामा गैबावा। हमजारला समाज बियो, आं फिसिनो हाला। दा बिफायाबो हनै उन्दुनानै दं लोमजानानै। बेयावनो नों थायोमोन? औ बेनो आं फिसा दुइसिनजों जानो होनानै आं थाखानाय। उन्दै माबा गेजेरजों देरसिनजों जुदायाव थाहैखानाय। खारबाय आरो जुदा जाबाय, बेनिफ्राय दुइसिनजों आं जानो होनानै थादोंमोन। अब्ला बियो बेबादि गियान, आं बेबादि गियान जागोन होननानै आं मोनथियाखैमोन। फिसा हौवाखौ दुइसिन जाम्बा, नांलायनोबो रोङा खमलायनोबो रोङा, रावजोंबो बुलायनो रोङा। दिनै बिबथि बियादै आइ आफा गामिनि दङ, बेजोंबो जेबो हेंथा होनो रोङा। हिनजाव गोसोनियाव बोरै रोंखो? दा बेखौ सामलायनानै लाबो। गथ' गथाय दङ रुदु रुदु, आं थैनानै थांगोन। बे हिनजावाबो बिसिया फिसिनो हानाय नङा। एथ' समायना न'खरनि फिसा, माहाजोन बादिनि उजिनाय फिसौफोरखौ बोरै दाब दाब जायगायाव दाबसे दाबसे हरनानै आलाय सिलाय खालामनो? नांगौबा बावनो थाथों, आं फिसाखौ मोनफिननानै हमनानै दोनथों। आंनो नांफिनगौ फिसाखौ। बे फिसौ फिथाइ ज' रुजुरुमाय रायजो जाफैथों। अब्लाबो नांगौ हमनानै दोनथोंसै, हमनानै दोननानै जों लायफिनगोन। पुलिस एफआइआर होबायमोन नामा? होआखै, होथ'वाखै। जुदि मानसिया जुदि फैथाराबा नोंथांमोना आयेननि बेब'स्था लागोन नामा? लानांगोन, उफाय गैया। उनाव होमबाबो फिसाखौ नागिरनांगोन। फिसाखौ जुलि होनाय हिसाबै आइ आफा दाउसिन दाउला एम्फौ एनलाजों जुलि होबाय साखि साबोद। आइ आफानि सिगाङावनो फिसाफ्रा 3 जाबाय। दिनैसिम बे आनज्रायना थाङोबा गवा, आं फिसाखौ आं न'आवनो दोनफैफिनगोन। जोंहाबो थैनो बेला जाबाय, खांबाय बाबाय जोंबो, फेदेरबाय फोलावबाय गावसोरखौ। रोङा नङा एसे एसे रोंगौ। बेहा देरसिना 7 पासल', गेजेरा फिअ पास। बे फाइनाल होनांगौआव हिनजाव लाबोदों। सैथ' खांजोबनायजों खांजोबनाय मोनदों आरो बिहामजोआबो खांजोबनाय, आंनाबो फिसा हौवा खांजोबनाय। अब्ला आं जुलिखौ नांफिनगौ, आं फिसा हौवाखौ नांफिनगौ। हमनानै दोनथों, लायगोन। हमनानै दोननायनि इन्टारेस्टखौ जों एसे होबोगोन। औ। नोंथांनि बोराया थांनाय मास मोनसेनि समनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दं। दा बहा थांदोंमोन बोराया? माबा गुवाहाटीयाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय दा गुवाहाटीयाव थांनाया दा माबा दस्राजों जेन'बा मोजां मोनलायनानै थांखो ना माखो, दा गैया आरो दा गोमानानै दं। मास मोनसे जाबाय। ओमफ्राय दा बे हौवाया जेन'बा आंनि फिसाफोरखौ नायनानै, मोखांखौ नायनानै जेन'बा फैफिनबा मोजां जागोन आरो माने आं बजबनानै लाफिनगोन आरो। ओमफ्राय आंहा नै गथ'फोर गोरलै गोरलै दंना 3, माजों जाहोनो? आंथ' खामला हाजिराबो मावनानै जानो हायाना, उन्दैफ्राबो गोरलै गोरलै, मा खालामनो? माबोरै मिथिदों नोंथांनि बोराया हिनजाव गोदान लाबाय होननानै? बे सिगाङावहाय जेन'बा बिदा फंबाय 3बो खामानि मावहैदोंमोन नालाय, ओमफ्राय दा बिदा फंबायफ्रा बायहेरायाव बिदिनो ओंखारबाय थायो होनदों जाहैदों
बिदि होननानै खोन्थाहरदों आरो फनावहाय न'आव कल खालामनानै बिदिनो बुंहरदों आरो नोंनि बोराया बाहेरायाव ओंखारबाय थायो एसे रायहर एसे बुजायहर होननानै बुङो आरो जोंबो हाया बेंनो दा अबेहाय थाङो मिथिया जोंबो बाहेरायाव ओंखारबाय थायो होनना बुङो आरो रहन गामिनि नामा थाइबारि होनो आंनिया रानि मुसाहारि नोंनि फिसायखौ बाहेरायाव सोरबाफोर नुयोब्ला औ बाहेरायाव नुयोबा जेन'बा बे माबायाव फट'फ्राव जेन'बा नुयोबा माबानानै दोन आरो हमनानै दोन नोंथांमोननि गामि बा न'खरसिम खोन्थाहरनांगौ औ न'खराव खिन्थाहरनांगौ आंनि मबाइल नाम्बारखौ जेन'बा लानानै आरो गथ'आ 3 दङ न'खरसिम सोंदों न'खराव बिदिनो बिदा फंबाय 3 दंमोन बेहा ओमफ्राय गाव गावबागाव जुदा जाजोब्बाय आरो ओमफ्राय दा आंजों थाफानाया बिहाव बिखुनजो दं आरो ओमफ्राय जेन'बा उन्दैफोर 3 आंहा ओमफ्राय जों बोराय बुरै ओमफ्राय बिदिनो बिहाव बिखुनजो दं आरो जेरैबाबो आंनि फिसायखौ आं नांफिनगौ आरो आंनि फिसानि मोखांखौ नायनानै आरो दा फैफिनबा मोजां जागोन आरो आंनि फिसाया जानायालाय बिदिनो एखमबा समाव बिदिनो गावबो एसे माबा नालाय अलसिया नालाय बेफोराव एसे बिसिफ्रा बुङोमोन आरो खामानि मावाबा माखौ जानो बेफोरबायदि फिसाफ्रा माखौ जागोन नों मावाबा बायहेरायाव ओंखाराबा नोङो गामियावबो एसेबो नागिरलाबायनानैबो नों मावा लाजियोबो आरो फोथाराव थाङाबा माखौ जाहोगोन फिसाफोरखौ होननानै एसे एनै नांलायोमोन आरो थेवब्लाबो ओमफ्राय मोजाङै मोजां थांदोंमोन आरो खामानियाव गाहा ओमफ्राय सिगाङाव रायलायखायो ना मायोमोन आंथ' हमनोबो हायाना गाव बाहेरायाव रायलायो ना मायो फनखौ ओमफ्राय दा मोनथियामोन आरो फोथायनायाथ' आं गुवाहाटियावनो दं बायदि मोनो आरो हौवाखौ मानि मोनोबा सोरबाफोर नुयोबा रायजो राजाफ्रा अननानै आंखौ न'खरखौ नायनानै जेनेबा फिसाफोरखौ नायनानै मोनोबा हमनानै दोनथों आरो ओमफ्राय आंनि बे मबाइल नाम्बाराव कल खालामबानो जायो आरो खोन्थाहरबानो जायो बे काहिबारि गामियाव माने सासे मानसि माने दा जोंहा नैबे बिहामजो जानाया माने दा गावनि फिसाया माने एसे दस्रायाव खामानि मावहैदोंमोन बे मावहैनायाव दा माने सोरबा हिनजाव गदाय लानानै दंहैयो दा बेबादि जोंहा एसे बिहामजोनिफ्राय खोनादों आरो नंमारगौ दा गामियावबो बयबो प्रसार होदों नंगौ दा बेखौ माने जोंहा नैबे दा हमबाय बायनानै मोनोब्ला दा सोरबा नुयोबा बेखौ माने एसे फट'बो मोनखाबाय गासैबो हमनानै खोन्थाहरजागोन आरोखि मबाइल नाम्बार लांफाजागोन दा बेनिफ्राय आंनिफ्रायबो लांफाजागोन दा बे मानसिखौ जेरैबाबो हमनांगौ आरोखि बे दा न'खरा सालायनोबो एकदम रावबो उसुबिदाथार जानायबो बेस्थ' बेखौ मोननांगौनि बेलायाव जोंनि बर' जाथि समाजाव माबायदि खावलायनो माने दा बेखौ माने दा मिडियायाव हगारनानै बिसोरो दा बे जिनिसखौ बबे जायगायाव मोनो दा गुवाहाटियाव मोनो ना अबेबा गामियाव मोनो ना सोरनिबा माबायाव मोनो माने बेखौ जेरावबो खबर लाजागोन आरोखि ओमफ्राय बे मानसिखौ माने बरनथारनांगौ आरोखि दा न'खरा बिराद उसुबिदाथार आरो दा बिहामजोआबो बिदिनो होनदों आरोखि एसे मोजां जागोन फैफिनोबा बे हिनजावखौ लानानैथ' बे रायजोबो जाखानो हानाय नङा फैफिनगोन दा बेहाय माने दा जों बेखौनो खावलायदों आरोखि दा माने फैफिनदों होननानै दा जों बेखौनो माने आसा खालायो न'खराबो जेरोखोम न'खर जानाय लोंनायनिबो बेस्थ' गथ' गथाय दा बेखिनिखौ आङो बुंदों मोजाङै मोजां नोंसोर माने एसे जेरैबाबो नोंसोरो मानसिखौ सेस्था खालाय आरोखि बिथांनि केरेक्टारा गामियाव माबायदि केरेक्टारा माने दाथ' जेबो रोङा बेयो जाम्बा मानसि लेखाबो रोंखाया बिदिनो सोरनावबा हाजिरा मावनानै जायोमोन सोरनावबा बिदिनो औवाफोर बायदिसिना दानोमोन अब्लाबो माने दानबाबो बयजोंबो लोगोफोरजों माने जेरावबो नांलाय खमलायथ' नुफेराखै आं गैयाबो मानसि आगोलनिफ्रायनो बिदेसि खारनानै बिदेसियाव आगोलावबो बिदाजों थांदोंमोन थांब्लाबो माने जेबोथ' जों रेकर्ड मोनाखैमोन नैबे खेबसे थांनायाव माने दा रेकर्डखौ जोङो फुरा खोनादों आरोखि हिनजाव गदाय लानानै दंहैयो दा अब्लाबो जों माने हिनजावखौ बिसिम जों बेयो लाबोनो हायाखै दा बायह्रा लानानैबो थानो हागौ बियो दा जोंहा बेखौ गामिनि हिसाबै दा बहा दङ बेखौ जोङो दा बेखौनो सन्देह माने जों सानदों बबाव दं दा गुवाहाटियावनो दं ना अबेबा गामियाव दं ना अबाव थाहैदों दा बेखौ जोङो माने मिथि मोनाखै आरोखि दा नोंथांमोना रायजो हिसाबै रायजो जानानै बिथांखौ खावलायदों औ थारमाने औ रायजो हिसाबै जों माने खावलायदों मोजां फैफिनथों आरो बे न'खरावनो माने रायजोखौ जाफैफिननो हागोन बिदियाबो जोंनाबो नै नागारा बिहामजोआ बुंदों आरोखि
औ आं बे गामिनि गावबुरा आरोखि सरकारि गावबुरा आरो आङो बिडिपिनिबो सेक्रेटारिमोन आं सिडलि पिएसनि। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थङानो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।